नोंसोरना फैल' नों न'आव दिनै नोमाया लावथि लाखादों सोरनाव खारना थानानै गनो नंदों नोंलाय दिनै बावले नोंखौ आं गारनायाव गैया बेथि खालि हौवाफोरनिल' खोथा सावरायलायबाय थायोना नोंसोर वा दिनै सोर जाखो बेलाय सोरखौ बुनो होसोदों हाफां बिमालै हाफांखौ बुनो होसोआखै बे मानसिया बिराद दुस्थ'ना हाफांआबो आच्छा बार' थाइबानि लारु बेफोरखौ बाद होदो बाजै आंनो हायोबा मबाइलावबो रिसार्ज सोनानै होबावदो नामा बेसेनि नांगौ मास मोनथामनि सोनानै होखालै आं फैसा मोनबा हरफिनगोन दे रिसार्जनि फैसाखौ नांफिनला आंनो सोनानै होगोन दे आं आच्छा बार' थाइबानि लारु दे होमबा आं थांनोसै दा ज' थाबायनाय नुबा नों दे रागा जोंगोन होमबालाय नों थांग्रोदो आं उन थांनोसै दे होमबा आंनो रिसार्जखौल' सोनानै हरनो दाबाव दे बाजै दे बावा आच्छा बार' थाइबानि लारु दा मोनायाव फन खालामगोन आं बाय बाय मोनायाव फन खालामनाङा नों दे थाफायोना लोगोआव नांगौबा आं फन हरगोन दे नों फन हरग्रोनाङा दे जागोन दे बाजै जागोन मालै अमा राजा माबाफोर लटारि नांदों नामाब्रा माथो देरथाथ्ला खुसि नुथारदों मानसिया खुसिबो थानो मोना नामाब्रा खुसि जाबाबो सोंजायो जे देब्रा खोन्थादो मा लटारि नांदों आरो बे आदा गालानि हिनजावालाय नोंजोंलाय मा रायलायसोनायमोनलाय आंजोंनो हायो नामा आंखौ बयबो मोजां मोनो हाबा जानाय हिनजावबाबो मोजां मोनो सिख्लाबाबो मोजां मोनो आंखौ बे आदा गालिनि हिनजावा बिराद मोजांलै मानसिया आंखौ बिबनां बायदि बिराद अनो बिनिखायनो आं बेसे रायलायदोंमोन बोरैबासो नङाथ' आंहा मोलोंफाबानो जाबायलै नोंजों लोगोसे जौ सेरेब अमा बेदरफोरखौ जै साला जाम्बा मा जानाय लोंनायावल' बाहागो लाफा नागिरबाय थायोब्रा खोथा गैया बाथ्रा गैया आंलाय मानि थाखाय नोंनोलाय जाहोनो लोंहोनो हानोब्रा माथो थिगलै माबा मोनसे खायदा बानायनानै आंनो लोंहोबानो जाबायलै गोनां जायोबा नोंनि खिथुनि थाम्फैखौ होनानै होगोन आं दे लटारि नांहां जादों आलाबा थाम्फैया जेव बायोबा नोंखौ खिथुनि थाम्फैखौ होनो थाखाय लिंहरगोन आं दा न'आव थांनोसै दे साला साद अमा राजाया मालायनि बिहामजो गोदानखौसो नोजोर होबाय नामाब्रा थिग गैयालै बे आवसावजों हाबा जानाय हिनजाव मानि नागारा डेन्जार खाफा बुस्थुलै बे अमा राजाया बाद होदो बेफोरखौ मालाया मा जायो जाबाय थागोन दुम्फाव मा जाखो आइया आंखौ बुनो होसोदों आं नोंसानाव थाखुमानो दे नों आइनो खोन्थानाङा दे आंखौ दङ होननानै प्लिज दुम्फाव आयु मा दाय मावना लानायनि बुनो होसो जालायखो बेहालाय बोरो जोंहानि मोसौ गाय बे थङालिया हाफाङा गैयाथ' फैयाखै नोंसानिथिंजायनो खारबोनाय बायदि नुथारदोंमोन आं गैयाथ' फैयाखै माबाफोर जादों नामा आनै माथो बुंबावनो बे थङालिखौ खामानि मोनसे थिनबाथाय खामानिखौनो टाइम मथे मावा माइ सौनो थिनहरदोंमोन आं गैया नै दाउसो देलायजोंसो थांनानै हौवानि खोथा रायलायलायबाय थादों दिनजाय आरो न'आव ओंखाम संनो माइरंखौ नेगासिनो गैया बे डायलगसो मारै हैलायगासिनो बिदिसो जादों होनबा खोथाया गैयाथ' जोंहानाव फैयाखै नुबाथाय गोख्रै न'आव थांनो खोन्था दिनै बिनि बिखुङा बेरलाबजोबगोन आंजों दे आं खोन्थागोन आयौ देन्जार रागा जोंखारबाय माथो आनैयालाय दुम्फाव आइया थांबाय ना औ थांबाय मानोथो नोंबो मालाय खामानिफोरखौ थिग टाइमाव मावा माथो बुंबावनो आरो मावबाबो दाय मावाबाबो साम'ला दाय मावाबाबो दायसो आं माइखौ सौनो लांबाय दा माइ सौखांनानै दसे दाउसो देलायजों रायलायदोंमोन बेखौनो दाय जाबाय आरो बिमाया बालनि आं मालाबा बिमाखौनो जि रागासो जोङो आङो मालायफोरना मालाय जि सना होननानै अनो जोंना उल्था रायबायल' थायो मावबाबो दांबाबो मालाबाथ' मा सानो आं मिथिबायना मालाबाना बे न'खौ गारनानै आङो थांनोसै ओमफ्राय बिमा बिफानि मोखां गन्थंबो नायला सानो आं बिदि जायो नामा बिमाफोरालाय एसे एनैखौलाय रायखागोन बुखागोन ना होमबाबोथ' बिमाफोरा जोंखौ अनालासिनो थाया दुम्फाव नोंनि डायलग नोंजों लोगोसेनो दोनफा आंनो खोन्थानाङा आंसो मिथिगौ आंनि बिमाया बेसेबां रांखिनि दा न'आव थांनानै लाबा आंखौ बेसे बुगोन बेनिखायनो दिनै आं न'आव थाङा नोंसानि न'आवनो थागोन आं जोंहानाव थागोन नांगौबा ओंखामखौनो जाया आं थेवबो नोंसानाव उन्दुगोन ओंखाम जानायनि खोथाखौ आं जेबो सानाखै दे जानो हागोन होमबालाय माथोबाव दिनै नोंसानावनो थानोसै आं दे थानो हागोन मालि माबायदि न'खराव जोनोम मोनफ्लांखो बिमाजों बुनो होसो जाबाय थानाय खामानि मावबाय थानाय मालायफोरबायदि ना मालायफोरबायदि नैफोरबायदि आथिं हेबनानै जानो मोननायमोनब्ला दुम्फाव नोंबो मा सानो हापां आंनि साननाया ना बिराद डेन्जारखा मिथिबाय मा सानो आं दसेनो गावनो थाल मोना दसेनो गोसोआ बेयाव थागोन दसेनो बैयाव मोनहैगोन दाथ'
अमा राजाखौ फेजेननो थाखाय बयफ्रेन्ड सासे नांगौ जादों आंनो हेन्डसाम बयफ्रेन्ड ओइ दुमफाव नोंनि नोजोराव सोरबा सेंग्रा मोजां दङबा आंनो खोन्थानानै होदोब्रा नोंसिनि न'खराव खुरमा बाहागिफोराव अमा राजाखौ मेगन साहोनो आं गैया माथो जोंहानि बिमामोननि खान्दानि हौवासाफ्रा उन्दै गोजा नोंजों सासेबो समाया ओमफ्राय बिफानि खान्दारफोरजोंथ' माबायानो गैया लेनदेनानो गैया गावसोरबो खबर लाया जोंबो खबर लानायानो जाया ओरैबाबो बिमाफोरनि खान्दानफोरा बिमाफोरनि रिलेटिभ्सफोरा एसे अनसुला अनसुलि जाखायोहाय बिफाफोरनिया एसे बादबनाय मोनो आङो जोंहानाबो बिदिनो मालायफोरना गासिनाबो बिदि जाया खोमा आरोना जोंना बिफानि खान्दानफोरा एसे कन्जुस माकिसुस जाजोबो जोंहानाबो बिदिनो आरो आफानि खान्दानफोरा बोरैबा टाइपनि गोजा ओमफ्राय आइनिफोरा बिराद मोजां होमबाथ' गासिनाबो बिदिनो जाफ्रामजोबो खोमा मालायखौ जेबो मिथियाहाय जोंहाना बिदि आरो दे होमबा नों बेवहाय दसे थाथ'नोबा आं ओंखाम संहैनोसै आंबो थांफानि बाल दे फै होमबा दाउस्रि आइ बै आयंमोननाव आं एमाव लायनानै फैनि नों जौखौ नायनानै होबानो जाबाय दे आरो सोरबाफोर जौ लोंनो फैयोबा बाखि हरथारनाङा दे आइ आं सोरबाफोर फैयोबा जौ गैया होननानैसो बुंगोनहाय मानो बुंलाबायनांगौ जाखो बेजोंनो जायो आरो बेखौनो नों बिदि बुंबानो जाबाय खोनासं रावनोबो बाखि होना मिथिबाय फैसाखौ लाग्रो जौआ मोजाङै नायबानो जाबाय जौ फानग्रासो जानांबाय आं सिख्ला बैसोआवनो जौ फाननायनि फिसाजो होननानै मानसिफोरजोंबो बखिजायो आरो सेंग्राफोराबो जौ फानग्रानि फिसाजो होनबाथाय गोसोखौनो थोनो नागिरा बेनिखायनो बाला बे बाराव रावजोंबो गोसो थोजाया आंसो अख्रा अख्रा गोसो थोगोन बाबथावगोन बाला बे नार्जि बुदांखौथ' आं गारखाया बे नार्जि बुदांखौ आंनो नांगौ खि नांगौ बे सानसेजों समायाथ' आंजोंसो समायो सोरबाफोर दङ ना सोर जालायखो बेबा दङ आच्छा बेयो नोंसानिसो न' होमबा जोंहानिथ' न' आरो ओमफ्राय मानोबा फैदोंमोन माने आं गेजेर गेजेर जौ लोंफैयो बेवहाय नोंसानि न' होननानै मिथिथारामोनलै आं नोङो दुमफावनि लोगो नङामोन होनलाय नंगौथ' आरो मा जुमाय लोंगौमोन लोंगौमोन बथलसो लानानै फैदो दे ओमफ्राय फैसा दंखायो आरो दङथ' आरो आं जेब्लाबो नगद होनानै लोंखायो नोंसा आइनाव सोंबानो जाबाय बिदिबालाय नों जिरायथ' आं सियार लायनानै फैनि दे नोङो जौखौल' लानानै फै सियारा इनि खाथियावनो दङ आं बोथ्रोदनानै जिरायगोन अके बे सेंग्राखौ आं नार्जि बुदांजों मालाबा नुयो मोजाङैनो नार्जि बुदांनि सोमोन्दै सोंनानै लानोसै आं जिरायथ' दे आं नोंनि थाखाय गिलास आरो जौ लानानै फैनि जागोन दे हारसिं गारमाखौ फिसिनानै थांनोसै आं साला सुवादफोरा जौ लोंनो फैबाथाय फैसा होनो मिथिया लोंनायाबा ग्राद बेनिखायनो मालाबा हारसिंसो स्रोद लोंखुमा फैयो आंनो गिलास नांलायालै बथलजोंनो दांखावखायो आं लोगोफोर थाबासो गिलासाव लोङोलै आं आयौ माला नंगौ नामा नंगौ दे बिदिबालाय ओमफ्राय ना आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन आरो मा बाथ्रा बे नार्जि बुदां होननाया नोंसानि न'निफ्राय बेसे गोजान जायो बारा गोजान जाया न'खरब्रै न'खरबा बारलांनांगौ आरो मामोन ओरैनो सोंदों आरो बेनि गार्लफ्रेन्डआथ' नोंसोरनि गामियावनो दङ नङा होमबा मा नाम मोनलाय बे सिखिरि ना सोमसि होननानै बुङोमोन नङा होमबा गामियाव सोमसि होननानै बुङो आरो ओमफ्राय लेखायाव बिनि नामा माने अरिजिनेल नामा सिखिरि दे नाथाय सानैजों माथो गोसो थोलायनायानो लाजिलायसैसोनो सोमसियाबो लाजि गुसु नार्जि बुदाङाबो जि लाजि गुसु आं मालायखौ मिथियालै जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय ओमफ्राय नों आंनो फैसाखौनो होआसै जौआ गोसा मोजांथारलै बोरै फैसाया बाखि हले जानाय नङा दै होगोनब्रा होगोन आं जौ लोंनानै फैसा होलांखायोलै आं बाखिनि जौ लोङा मालाबा लोगोफोर फैबासो एसे बाखिनि लोंलांनाय जायो आरो दिनै आंना फैसा नगद दंखायो आं हले नोंखौ थगायनाय बायदिसो मोनबाय दे फैसा गैयाबा गैया होननानै खोन्थाखाबाय आं बिबाय थानाय नङाना बेनो आं जौखौ फ्रियावनो होनोसै नामा
बेनि सोलाय नारजि बुदांखौ लिंहरनो होनि र'। ओइ नोंनाव फैसा गैयाबा नों नोंनि लोगोफोरखौ लिंहरनानै होनो होबाबो जागोन दे। आंनि लोगोफोरा आंनिफ्रायसो उल्था लायोलै। होमबालाय रावबो माहाजोन लोगो गैया आरो जेरै नारजि बुदां? नारजि बुदाङा बाखि लालायाव गैयालै। थिगानो मानसिया। होमबालाय नोङो नारजि बुदांखौ लिंहरोब्ला आं नोंनो जौ बथलसे फ्रि होगोन। हा? नंगौ नामा? नंगौथ' आरो नों खालि नारजि बुदांखौल' लिंहरदो दे। मानोबा? नारजि बुदांखौसो फसायबाय नामाब्रा नोंलाय? नोंनो जौ बथलसे नांगौ ना? फ्रियाव मोननाय बुस्थुखौ नांगौब्रा गासिबनोबो। होमबालाय सोंबाय थानांला। नारजि बुदांखौल' लिंहरदो दे। होमबा। हेलौ? ओइ नारजि बुदां, नै गोजोनपुर गामियाव फैलाय। एसे गोजोन लाफैलाय। फैलाय। नैलै आं माबा माबि जागासिनो लोंगासिनो, बेनिखायनो नोंखौ गोसोखांबाय आं। फै। आं गोजोनपुर गामियावसो दंफैयो। आच्छा दे। मा होनखो? फैगासिनो दं होननानै बुंदों। आयो बाला नंगौ? औ। दे होमबालाय नों दसे जिरायथ'दे। आं न'सिङाव हाबैथ'नि दसे। आयो बाला नारजि बुदाङा फैनो नागिरदों। एसे मोजां देलायहैनि र' बाला। मानोबा लिंहरनो होबाय थादों नारजि बुदांखौ? आफुन गखिया फ्रियाव जानो मोनबानो जाबाय, लोंनो मोनबानो जाबाय। हेलौ? नारजि बुदां फैबाय नामा? बै आं खेबसे जौ फेनानै ओंखारलांनाय न'खरा बेवहाय दङब्रा। नों आंखौ लांनो फैलायलायनायालै। लामायाव बिबार दङ। आं नोंखौ नुहुरबाय। ओरै फै, ओरै। जौसो लोंगासिनो दङ नामाब्रा? औलै लोंगासिनो। गारमाफोरखौ एसे गिसि खालामदों। फै जिराय। आंखौसो लिंहरबाय दे नोङो। माखासेयालाय नोंना लोगोआ? जानाय लोंनायफोराव गासिबखौबो लिंहरजाबाय थाजायालै। बेवहायबो बिराद केटेगरि दङ। फैसा गैयिफोरखौ बांद्राय लाफा जाबाय थाया बिदियाव। आच्छा। दिनै आं खुसियावनो नोंखौ लोंहोनोसैब्रा। बिराद अननो ओंखारदों आं नोंखौ दिनै। मानो अननो ओंखारदोंलै? जिरायब्रा, सोंबाय थानाङा। दा गासिबो मिथिलांजोबगोन। आच्छा दे। दाउस्रि। हे गसाइ, महरानो सोलायना फैब्रबबाय माथोलाय। आफुन गखिया फ्रियाव जौ मोनलोंबानो जाबाय। हेलौ नारजि बुदां, आंखौ नों सिनायाबो जानो हागौ मोजाङै। आंना सोमसिनि लोगो आरो। आच्छा। आयो बाला नोंलाय मानो हायाव जिरायखो दे? जिरायनो रोंबा हायानो खामफ्लाय, उन्दुनो रोंबा हायानो बिसना, फैलाव अख्राङानो नुखुम। मिथिबाय? अके बिदिबालाय नोंनि गोसो। नारजि बुदां, नों मा जौ लोंनो? आं लोंथ'ला नामा? लोङा जायो नामाब्रा? एसे मोजां अननानै जासिनायखौनो लाजिनानैसो बुंदोंलै बियो। लोङो। बिदिबालाय आं बेदर एवनानै लानानै फैनि दे। नाङालै इसेबां। जौ गोजाबाबो जागोन दे। दे बिदिबालाय। ओमफ्राय नारजि बुदां, नोंजों आंहा फंसे राव दङमोन। मा? आं लाजियो। नों हारसिं थाबासो बुंगौमोन आं। गसाइ, आंखौसो रायखुमानो नागिराखैथ'। फैसा होनो हाया बियो, फैसा होनानै गालां होननानै बुङाथ'। बिदि नङा। ओइ नारजि बुदां, फैलाय बैथिं रायलायहैनि। आच्छा दे। सन्थला, नों आंनि जौखौ नायनानै होथ' दे। आं नोंनो गिलाससे बारा होगोन, मिथिबाय? जागोन दे। रायलायनो लिंहरदोंब्रा। थांलै थां, रायलायहैथां। मा जालायहैबाय थांहा फ्रियाव जौ मोनलोंबानो जाबाय। जौनि बथला बारायलांबानो जाबाय आंना फ्रियावनो। आच्छा, मा खोथा दङमोन दाउस्रि देलाय? आं मा होननानै बुङो आरो? अब्लाबो खोन्थाना लानोसै आं। खोन्थाना लायाबाबो आंहा लस जानोबो हागौ ना। माने आं नोंखौ सिमाङाव नुबाय थायो। बेबो दाउला दाउ गिसिबनाय समाव आरो। मानोबा? बेनोथ', आं बेनि फिननायखौ जि नागिरबाय। आं नोंखौ मानो सिमां नुबाय थायो होनना आरो। सानफ्रामबो सिमां नुबाय थानानै आङो सिमाङावनो मेंग्लिलायबाय आरो। मानो आं नारजि बुदांखौ सिमां नुबाय थायो होनना। बिदिनो आङो सानफ्रामबो गावनाव सोंथि सोंबाय थायो। नारजि बुदांजों आंहा मा सोमोन्दो दङ, जायनि थाखाय आं नारजि बुदांखौ सिमां नुबाय थायो होननानै? बिदि होनना आं गावनाव सोंबाय आरो। सोंनायावनो आंनाव सानसे
नुजाफैबाय फिननायानो जाहैबाय आं नोंखौ गोसोथोयोनो मा ओमफ्राय सासे पन्डिताबो आंखौ बुंदों आरो आंनि जानो गोनां हासबेन्डआलायनो नों ओमफ्राय नोंजों आंजों गोदो जिबौमोननो नों जाहैबाय नागराज आं जाहैबाय नागरानि पन्डिता बेखौबो बुंबावदों आरो जों सानैया थांनाय जोनोमाव आरो जिबौ जानानै मानसिफोरजों बुथारजादोंनो आरो बेनिखायनो जोंनि मोजां मोननायखौ जाफुंहोनो थाखाय इसोरा जोंखौ मानसि महरै दानानै हरफिनदोंनो मिथिबाय नारजि बुदां नों दा गोमोदों नङासै आंबो बिदिनो सानदोंमोन आरो ओमफ्राय उनावसो बुजिलांदों जों सानैया गोदो जिबौ राजा आरो जिबौ रानिमोन होननानै बेनिखायनो आं दिनै लाजिया फांजिया नोंनि सिगाङाव बुंबाय आरो बेफोर खोमसि फोथायनायसोलै बेफोरखौ फोथायनो नाङा अब्लाबो आं नोंखौ गोसोथोयो दाबायदियाव नों आंनि बयफ्रेन्ड जायोबा ना जों जोबोद खुसियाव थानो मोनगोन आरो आं मानसिया लाजियाबो साहसबो गोरा नायनोबो समायना मिथिबाय नों आंखौ नोंनि गार्लफ्रेन्ड खालामदो बाल आंखौ निमाहा होदावसो देलाय आंहा गार्लफ्रेन्ड दंखायो नाथाय नोंसोर सानैनि जराया मिलायानो आंजोंसो नों जोबोद समायगोन नों आंखौ मोजां मोनाबा नोंनिसो लस दं मिथिबाय दावसो देलाय नों जि खुला खुलि गोसोजों आंखौ गोसोथोयो होननानै बुंबाय बेनि थाखाय थेंक इउ नाथाय आं नोंनि मोजां मोननायखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा मानो दे मानो आं नोंखौ मोजां मोननो हाया आरो मा आंहा मोजां बयफ्रेन्ड मोननो डिजार्भ खालामा आरो खालामो बेनिखायनो बुंदों आं नोंनि थाखाय पारफेक्ट नङा आरो आंहा गार्लफ्रेन्डबो दंखायो नाथाय आं नोंखौ खुसियाव दोनगोन ना आंनो नोंनिख्रुइ मोजांसिन बयफ्रेन्डखौनो नाङा नोंनिख्रुइ मोजांसिन बयफ्रेन्ड जाबाथाय बे मानसिया जाम्बासो जागोन मिथिबाय बेनिखायनो आंनो नोंखौसो नांगौ आइ एम सरि ओइ नारजि बुदा ओइ बाले ओइ नारजि बुदा आंखौ गोसोथोबा आंखौ गोसोथो ओइ नों बेफोरखौ खालामनोसो लिंहरदोंमोन नामाब्रा मा धत ओइ नारजि बुदा गसाया आंहालाय मा जालायखोब्रा नारजि बुदाङा थांबाय नामा बाल थांबायथ' आरो नारजि बुदांखौ प्रप'ज खालामदोंमोन आं बालनि माथो होनखो मालाय गार्लफ्रेन्ड दंखायो बुंदों आरो आं गार्लफ्रेन्ड गोनां मानसिफोरखौलाय नोंलाय मानो गोसोथोनो लुगैखोब्रा गार्लफ्रेन्ड गोनां बयफ्रेन्डफोरा मोजां जायो मिथिबाय ना बेनिखायनो आंनो गार्लफ्रेन्ड गोनां बयफ्रेन्डखौसो नांगौ बिदिब्लाथ' आसा खमलै नारजि बुदां गार्लफ्रेन्ड दंखायो जुदि नोङो नारजि बुदांखौ मोननो लुगैदोंबा बेनि गार्लफ्रेन्डआ बिथांब्रा आयो माला जागोन आरो बिदि बिबा बिना नायहैदोब्रा अके गाबोन बिहैगोन आं जौआलाय दा फ्रि मोनलोंगोन ना मोनलोंलाब्रा मोनलोंगोन मानो मोनलोङा जानो नोंल' आंखौ हेफाजाब होबानो जाबाय आरो नारजि बुदांखौ आंनि खालामनायाव मिथिबाय नाजागोन दे अके बिदिबालाय आइ मा ओंख्रि संखो आयै ओंख्रिसो सोंफैदों नों सोरजों हाजोंना फैखो नोंलाय आंलाय सोरजों हाजोंना फैनांगौ जाखोब्रा लाजि रोङै हनै रामोनदाया फैनानै दासो थांखांबाय माथो नोंलाय रामोनदानि हिनजावखौसो मेगन खेबबायनो हिनजाव नायगोना मोनासै मालायनि हाबा जाखोन्दा हिनजावखौ गोसो थोनो मालायनि बिहामजोखौ नोजोर होनो लाजियासै नों होद हाबा जानाय हिनजावखौलाय मानो गोसो थोनांगौ जाखोब्रा आंलाय आखला सोलायनोबा सोलाय होद आं रावखौबो गोसो थोआखै आयै आच्छा बार' थाइबानि लारु नोंथांमोनाबो सानो नामा आं मालायनि हिनजावखौ गोसो थोग्रा अब्ला नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर आरो थाबैनो 1 लाख साबस्क्राइबार खालामनानै हो आरो नोंथांमोना मिथिखायो 1 लाख साबस्क्राइबार जाबा नोंथांमोना गिफ्ट हेम्पार मोनगोन माने 20 जन लाखि मेम्बारा आरो जुदि थाबैनो 1 लाख जायो अब्ला 20निबो बारा सुबुंफोरा गिफ्ट हेम्पार मोनगोन थ' बेखौ नोंथांमोना थाबैनो खालामनानै होदो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरो बे नैबे लाब्रा बड' कार्टुन सिजन 2 खौ नोंथांमोननो बिराद धामाका धामाका लानानै फैगासिनो दङ अभी तो बात शुरुआत है पिक्चर तो अभी बाकी है गाइसमोन बेनिखायनो धाम धुम होथार साबस्क्राइब खालामनाया दे बोलो जाय न'खराव नायगासिनो दं बिसोरनोबो खोन्थानानै हो नैबे लाब्रा बड' कार्टुन सिजन 2 खौ नायनो थाखाय माने सिजन 1 खौ नायग्राफ्रा बिमा बिफा बिबै बिबौफोरनो दे अके बाय